नंगौ दिनै बड'लेण्ड रादाबा ब्रैथि जोनोम सान गायसनथाय सान फालिदों आरो बे सान फालिनाय हाबाफारियाव जोंनि रायजो सभानि बिमान गोनां रोंगोरा नार्जारि बिथांखौ जों गाहाय आलासि महरै हांख्रायनाय जादोंमोन आरो फैयै फैयै दिनै हाबाफारिया जोबथा बुब्लियाव फैबाय। फुंबिलिनि हाबाफारिनिफ्राय जागायना लानानै जोबथा जे हाबाफारिसिम हाबाफारिया मोजाङै जानानै थांबाय आरो आङो रायजोफोरखौ आं बेखौनो साबायखर होनो सानो नोंथांमोननि बे खौरां बिजोंनि गेजेरजों जे बड'लेण्ड रादाबा ब्रैथि सान जोनोम जे गायसननाय सान फालिनो मोननाय गुबै जाहोना जाहैबाय जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरनि अननाय, सानथौगिरिफोरनि अननाय, रायजो आरो राजाफोरनि अननाय, बे अननायनि गेजेरजोंनो जोङो दिनै फैयै फैयै दिनै जोङो 4 बोसोराव सफैबाय आरो दिनै बिथांमोननि अननाय आरो थुलुंगानि गेजेरजोंनो जोङो ब्रैथि गायसननाय सानखौ जोङो फालिनो थाखाय खाबु मोनदों। बेनिखायनो आङो गिबियावनो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ आङो बड'लेण्ड रादाब न'खरनि जानानै दिनै जोंनि गायसनथाय सानखौ बिथा खालामनानै आं बिथांमोनखौ साबायखर होनाय जायो। बोसोरब्रैयाव जोङो खौरां बिजोंनि गेजेराव बुंनो थाङोब्ला सानथ्र'हायै गोबां बुंनो गोनां दङ, नाथाय दिनैनि सानाव आङो बेखौ आबुङै बुंफोरनाय नङा। दिनै बर'फोरनि गेजेराव गोबां खौरां बिजों दङ। दिनै गोबां खौरां बिजोंनि गेजेराव दिनै गोबां खौरां बिजोङा जोनोम जायो आरो गोमालांफिनो। बेनिखायनो आङो बेखौसो खावलायनो सानदों जे बर'नि जेसेबां खौरां बिजोंफोर दङ दिनै जायफ्रा पर्टेल हिसाबै जागायजेनदों, जोंबो पर्टेलमोन, जोंबो दासिमबो पर्टेलाव एगारो, नाथाय जोङो केबोलाव एगारबाय। नाथाय केबोलाव एगारनो हायै, फोसावनो हायै माखासे खौरां बिजोंफोर दङ। बिथांमोनखौ जेन जोङो बिटिआर खुंथायनिफ्राय जेन बयखौबो नोजोर होयो आरो मदद खालामो, आङो बेखौ खावलायनाय थाबाय। मानो होनोब्ला जोङो 4 बोसोर खामानि मावनायाव जोङो हमदांनो हादों जे खौरां बिजों मोनसे थांना थानांगौब्ला गोबां रांनि गोनांथि जायो। गोबां लाइमोनफोरखौ लानानै खामानि मावनो गोनां जायो। नाथाय बे लाइमोनफोरा दिनै आखायाव जुदि थाइसेबो रां मोनाब्ला माबोरै खामानि मावनो, न'खर गारनानै खामानि मावो, गावनि न' बां गारनानै दिनै गोबां खौरां बिजोंफ्रा मावख'आव थानानै खामानि मावफैयो। बेनिखायनो बिथांमोननिखौ जथायै जेन जयै खामानि मावनानै जेन गावनि न'खरखौबो खुंलांनो हानाय, समाजनि थाखाय मोजां खामानि मावनो हानाय, हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो हानाय जेन थासारिखौ जोंनि बिटिआर सरकार आरो आसाम सरकारा जेन खालामना होयो। मानो होनोब्ला दिनै आसाम सरकारजोंबो जोंनि बर'फोरनि गोबां एमएलएफ्रा दिनै मन्थ्रि दङ, बिथांमोना आसाम सरकारजोंबो दिनै जयै लोगो नांनानै सरकार सालायगासिनो दङ आरो दिनै बिटिआर खुंथायाबो जोंनि बर'निनो दैदेनगिरिफ्रा दिनै चिफ जाना दङ एबा डिपुटि चिफ जाना दङ, गोबां इएम जाना दङ, दिनै बिटिआर हालामनि गोबां एमएलएफोर जाना दङ। आङो खावलायनो लुबैदों बेनिखायनो बर'फोरनि जेसेबां खौरां बिजों दङ बिथांमोनखौ जेन जौगाखांनो थाखाय मोनसे गोख्रों हाबाफारि लायो। आङो बे 4 बोसोराव खामानि मावबोनायाव दिनै जोङो गोबां सैसोनो गोनां जादों, गोबां सहायनो गोनां जादों। बेनिखायनो दिनैनि समाव जायफ्रा खौरां बिजों महरै गोदान गोदान जोनोम जादों बिथांमोनखौ आं मोनसे बाथ्रा बुंनो सानो, गोबां जेंना फैगोन, गोबां दुखु फैगोन, अब्लाबो गसंथा। नाथाय बे गसंथानायाव जोंनो गोबां अनसुंथाइफोर नांगौ जायो। बे अनसुंथाइया सरकारि भाबैनो जा एबा सोरबा सरकारि नङै सुबुंफोरब्लाबो जोंखौ मदद खालामनो हायो। जेरै मोनसे खौरां बिजों गैयाब्ला मोनसे हारिया आबुङै थांना थागोनखौ नुहुरनो मोना। मानो होनबा खौरां बिजों गैयाब्ला हारिनि जेंना जेंसि, दुखु दाहा, मोनथाय मोनफ्रोमबो फोसावनो हाया। जायनि जाहोनाव जोङो गोबां जोंनि हारिखौ गोबां गुबुन गुबुन खौरां बिजोंफ्रा मोनसे समाव नासयबोदों, गादबबोदों। नाथाय दिनै बर'फोरनि गेजेराव गोबां पर्टेल खौरां बिजों, गोबां खौरां बिजों ओंखारबोनायनि थाखाय दिनै गादबनो हायाखै। आङो 4 बोसोर खामानि मावनानै आं बेखौनो फोथायो जे जोंनि खामानि मावबोनाया जेसेबां खौरां बिजोंफोर दङ, बड'लेण्ड रादाबल' नङा, दिनै बर'फोरनि गेजेराव जेसेबां खौरां बिजोंफोर दङ, खौरां बिलाइफोर दङ, बिथांमोननि गोख्रों खामानि मावनायजों दिनै हारिया मोनसे मोजां फिथाइ मोनदों होननानै आं आसा खालामो।